खामानि मावनायाव मा लांफैलायखो नोंलाय गोदाव सोराव मा मोनफैलायखो नोङो खामानि मावनायाव गाव मावग्रा बायदिनो हे खामानि मावबाल' फैनो मोनो आरोखि आंहा नों खामानि मावनायखौसो नायनो फैदों जाम्बालाय खामानिबो मावनो रोङा दामानिबो मावनो रोङा मालाय खामानि मावनायखौ नायनो फैदों थां ओंखामफ्रा संहै ओंखाम उखैबाय आं रागा रागा सोबाव आरोखि संनानै होजानाय नङाहाय आंजों बांद्राय रागा रागा देखायनाया आंनि सना माइनाव लोक्षि बाबु बिमा जागोन थां संहैदो थां माखौबा अनफ्लालायथारदों दा जाम्बि बबे इंग्लिजों नायनानै अनफ्लानाय नोंखौ नोंलाय ओइ थाल दंना गैया नोंलाय समा थांगासिनो आंखौ माब्ला लांगोन आयौ दानो लांनायनि खोथा सानबायबो आरो नोङो बिदानोनो दाबो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ खिथायाखै बेबा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मिथिबाबा रागा जोंगोन ना मागोन नोंखौबा आंनो हरगोन ना हरा आंथ' बेखौ फोथायनाय गैया नोंखौ आंनो हरगोनखौ ओमफ्राय आदाया जुदि आंखौ नोंनो हराब्ला नों मा खालामगोन ना नों आंखौ बावगोन थोद जाम्बि आंलाय नोंखौ मानो बावनांगौ नोंनि नोंदाया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ गनायाब्लाबो नों जेबो जिंगासिना जाम्बि जोंहा सानैजों दोनखारलांगोन हायना ओइ हायना खोनायाखै हायना मा जाखो आदा आं बाहेरायाव थांनो ओंखारदों दा ओंखाम ओंख्रिया संनानै दोनदो दा फैनानै जाफैनोसै आं ओमफ्राय आदा बे ओरै थांलाय देवानिल' मारिबाय थादो नोङो बे माबा माबिफोरखौ जेबो साननांला होद मा माबा माबि जालायखोब्रा नोंहालाय बिनानाव सना मा बिदा गावखौनो दाबो बैसो गोरलै नंदों नामा नोङो ओरैदि हनै मानसिया एक्सपायार डेट थांसै बांद्राय गोबाव थाबावोब्ला नों मोननाय नंलाथ' आदा देनां थालिरसो गायग्रा जासिगोन नोङो होद होद बाहेरायाव थांगोनफ्राव मा जानला मोनला सुवा सुथि खोथा बुंलाबायब्रा नोंलाय हामगौ बायदिनो थोद हामा दे थाथ'दो दा फैनानै जाफैगोन आं ओंखामा दे दा सबायजों दाउजों खारै गोबाब होनानै संनानै दोनगोन आङो उदै बेग्रांलायनाय जाफै नोङो होद जाम्बि हामगौ नामा मोजां संनानै दोन बारस'बाथाय बिराद खस्थ' मोनोलै लामाफ्राबो फाग्लाया नेगासिनो सेला होद गोबाव नेथारबाय नामालाय मानसिया एसे गोबावानो जाबाय नोंबो गारिखौ लाया नालाय ब्रा इमारजेन्सियाव जाया ओंखायनो गारि गैयैखायनो नोंखौ गोबाव नेनांबा रागा जोंगोन साननानै ओरै बारस'ना फैलायबावदां इसिबां खस्थ' आरो लेक्सार सोलायबावदों गारिखौ मालाय माजों लानो थाखा फैसाफ्रानो थोआ आंहा ओरै बिनानावनि लुगैनाय मानिखौ सुफुंनायावनो थांजोबो थाखा फैसाफ्रा मोनथियाखैलै बिनानाव सासेखौनो फिसिनो हाहां जादों आङो आरो लेक्सारसो मारिदों आरो दाहोनाया बेनावबो थाङो बेथना मोनथियाखैलै दाहोनायाबो फाग्लासो निरामिस जानांबा रागा जोंलायबावो फाग्ला मानसि बियो माबा खुसि मोनदोंलै बे हिद्रेना दाहोनाया नैलै ओमफ्राय आं नोंखौ लिंहरनाया नोंजों मोनसे खोथा इम्पर्टेन्ट खोथासो रायलायनो सानदोंमोन आङो हेद मा इम्पर्टेन्ट खोथा जालायखोलै बेबा खोथायाथ' सिरियासानोलै माबायदि खोथाब्रा बेलाय सिरियासलाय जालालै बैसोखौनो मानोबा थांगानाय मोनसै आङो थाखा फैसा थाब्लाबो माबा मोनसे मोनै गोसोखौनो लांदां सुखुवा बुखुवानो माबा मोनसे आंखाल मोनसै आङो हेद फाग्लालै नोंबो मानसिया मालायफ्रालाय माथो मुलुगाव थाखा फैसा दंबानो गासिखौबो बायनो हाजोबो होनजोबो
खुसिनिफ्राय लानानै गोजोननिनो बिल्डिंनो मा नांगौ बेखौनो मोनो नोंहालाय मा आंखाल मोनबाय थाबावखो हा मा खोथा मोजाङै खुला खुलि बुंलाय थै नोंबो बुजियालै नांसिगौलै नोंथां नांसिगौ बेसेबां बे जरा थाबावनो आंलाय जरा थानो लुबैबाय आंबो गुबुनफोरबायदि होनबा नोंनाबो केसा बिदिसो बे खोथायाथ' एसे आलदालै होद बे खोथाखौ नों दहाय एसे सिगाङावनो खुला खुलि बुंबानो जायोमोन ना बेखौनो फोलावबाय थाबाय नोङो आयै आं दाबायदियाव मोनोब्ला सना रुफाजोंनो मोदोम गंसे जोंख्लाबहोजोबगौमोन आं सयथिबो सना रुफाजों जोंख्लाबहोजोबगोन मोदोम गंसे औ होद होनबालाय मानो गुबुनखौ आंनि बिनानावखौनो नोंनो हरगोन ना होनबानोथ' आंनाबो बिनानावा सना रुफाजों जोंख्लाबजोबगोन र' रायज्लायनोसै आं ओइ ओमफ्राय आं माबा मोनसे खोथा सानबायमोनलै नोंथां जेबो उसुबिदा मोनाब्ला बुंथारनोसैबो आङो है मा खोथाब्रा दे थाब बुं माने खोथाया ओरैबायदिलै नोंथां आंहाबो नायल' जाल' सासेल' आखलबो मोजां महरबो मोजां बिनानाव दंमोन सासे नोंथ' मिथिखागौना एसेब्लाबो नाथाय बिलाइनोथ' सानबायमोन बिबोनां जाथावथाव दाबो मिलायनायखौनो मोनथाराखै आङो बेखौसो मा होनदों दे सिदा खिथादोब्रा मारै बुंगोनसो नोंलाय लांबाय नोंथां माने नों गनायोब्ला बिनानावखौसो हा माने नोंनावखौ आंनो हरनोसै औलै बिदिनो सानबायमोन आं नों गनायोब्ला आयै मासि गोदै रावलै गुमै आं नोंनाव फसायखाथारोमोन नांला सोमोन्दोफ्रा उनाव जागोनलै र' बिदिब्ला जानायखौनो लानोसै नङा होमबा औ नोंथां औ ओमफ्राय माबालै आं बिनानावजों माबा रायज्लायनो हाया मोनदों आङो बे गोबावसै दख'ना बिनाया दाबो होनो हायाखैना आङो एसे उसुबिदा मोनना दंथारो आं न'आव है नोंथां माखौ जिंगासिदों नोंलाय आं होनांगौलाय नोंनाव आंनि जाबानो जाबाय बेखौ ला हेद उसुबिदा मोनलाय लाङोलां लानोबो न'लै ला हेद बोरैबा मोनलाय लाङोलै लाब्रा ला जिंगासिनाङा नोंनाल' आं जाथारनांगौ हेद होनबालाय नों होबायबा लानोसैबोलां गाज्रि मोननाङालाय खिन्थु हरफिनगोन आं उनावहाय है नाङा बिदि नङा आंनाव बेबायदि हावलु थावलु लालाबायनाय बारा हुदा गैया नों मिथिखागौ आंनो नांफिनालै होद होफिनथारगोनलै आं होफिनगोन नाङालै आंनो नोंनाल'खौसो नांगौ आंनो होद होफिनथारगोन आङो आइना ओइ आइना ओंखाम उखैबायलै ओंखाम फुदो खोनागोना खोनायाखैब्रा नोंलाय ओंखाम उखैबाय होनदों ओंखाम फुदो टाइम जाया मा दानो ओंखाम गोब्रां फैलायखो नोंहालाय जानला मोनलासो हाबाब मानो टाइम जायाखै जाखो नुवाखै नोङो सानखौ बेसेबां गोजौ जाखो आंसो मिथिगौ खामानि मावनानै बेसेबां मेंदों बेसेबां ओंखाम उखैदों बाब एसे मावनांनायखौनो मानिबा मावब्रेनांनाय बायदि मोनथारो नामा नोङो खामानि मावनो थाफैयाखैबालाय मानोथो थाफैदों नोंलाय बाब आंखौ बिदि खामानि मावग्रा होननानै एफा बाहायनांगौ आरोखि गोदाव सोरावनो बहा मावनांनाय नुखो जेबो खामानिखौनो मावनांखाया एसे एनैल'खा होनबाबोलै बारा जाथारलै नोंना बुंनाया बोरैबा मोनलायलाङोलां माथो दाहोना बायदि मावनांखागोन ना एसे एनै मावनांनायखौनो रागा जोङोब्लालाय मारैथो जानांगौ जाखो रागा जोङाखैब्रा जाम्बिलाय ओरैनोसो बुंदों आं दाहोनाब्लाबो ओरैनो थाफैयाखैथ' जाम्बिलाय नोंनि थाखायसो थाफैदों आदा गियाना हायना ओहो दहायनो अफायबा थांदों हायना ओइ गबाय हेद मा खालामनाय जादोंलै आं बारा बानजानाय मोनासैलै नोंसिनि आखलखौ नङाहाय आदा आंनि मेगनाव सेम्पुफोर हाबदोंमोन बेखौनो बार सुनानै होनायानो औ आदा
है नंगौना नङालै माथो एंगेलखौलाय बोरैबा दरसासो नुथारदों आङो थोद नङाहाय आदा नोंबो बोरैबा सानथारो दे गावनि बिनानावखौनो है औ आदा बिनानाव मानसिखौ बिदि साना हामानोलै आदा हुदा जायो दे जाबाय दे बेफोरखौ बाद होदो नै बावदोंसो माबा नोंखौ गाबोन सासे सेंग्रा नायनो फैगोन दे हायना मोजां देलायना था नोङो औ हो सेंग्रा सोर सेंग्रा आदा आंनि लोगोलै बिराद खररपति मानसि बियो बेनाव थाखा फैसानि जेबो आंखालानो गैया नों जेबो सिन्था खालामनाङाथ' नाथाय आदा आं दानो हाबा जाथ'नो गोसो गैया थोद बेफोरबायदि खोथा दा बुं नोङो बिदानि बारगा खोथा दा बुंथार नोङो बैसोखौ दानाय नोङो थाखा फैसाखौसो नाय जाम्बिथारलै नोङो आदा गोसो गैयैखौ जबरदस्ति खालामनाया एसे गाज्रि जागोन नामा थोद जाम्बा बुरबक बखा नों सिरि था दा होना मानसियानो गिदिर लेक्सार होलायबावदों बाहाय नों सिरि था नङा आदा आं आंनि थाखाय बुङाखै आङो हायनानि मोजांनि थाखायसो बुंदों नोंखौ आखिथिं सौनानै थैयाब्लाय होगोन आं ओरैनो बेहा बाहाना बानायगासिनो दंखायो आरो नोंहा बेखौ थुखोदेरना होबावदों सिरि था नोङो आदा जिउआव जुलिया खनसेल' जायो आरो जायजों जुलि जायो बेजोंनो थैजासे संसार जालांनांगौ गोनां जायो आं बेनिखायनो जुलिखौ आंनि गोसो बायदिसो जागोन आदा थोद गथ' सिरि था नोङो नोंनि गोसो बायदि जाया बाहाय आंनि गोसो बायदिसो जागोन गिदिर लेक्सार होलायबावदों दा बारबा आखिथिं सोबाना नोंखौ खावलायखौ गालथाव बायदि बुहोगोन आं आदा नों गावनि थाखायल' सानाबालानो गावनि बिनानावनि थाखायबो सानब्ला एसे मोजां जागोन नामा थोद बुरबक नोंखौ सिरि था होनदों ना आङो नोंखौ सिरि था होनदों मा दान्थे बाथ्रा बुंबाय थायो ना नों गोसोथोयो आंनि बिनानावखौ ओंखायनो हेंथा खोथा बुंबाय थादों बांद्राय गोदाव सोरावजों जानाय नङा बेवहाय जिखुनु जाया बुंखाबाय आङो गाबोन हले मोजां देलायना था सेंग्राया नायनो फैगोन बेवहाय खाथायनानै ओरै खालामलाबायबा जानाय नङा होनखायो आं है रोदोम नों बेफोरबायदिनो सानबाय थानानै सिरि थाबाय थानोसै नामा नों जेबो खालामथारला नामा नाय रोदोम नों बेबायदि सिरि थाबाय थायोब्ला जों सानैनि मोजां मोनलायनाया गावस्रालांगोन नों बेफोरखौ एसेबो थाल लायाखै नामा नोङो जुदि आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ आदानो फोरमायहै मा नों जेबो बुंला नामा बिब्दिनो सिरि थाबाय थानोसै ना नों आंखौ मोजां मोना आं मालाय माथो खालामनो हायना आं जुदि जोंनि मोजां मोनलायनायखौ नोंसानि आदानो खिथायोब्ला नोंसानि आदाया खि जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायगोन ओहो गनायनाय नङा मानोना आंथ' नोंसिनि न'खराव साख्रि बाख्रि गैयै सासे दाहोना सासे खामानि मावग्रा हिसाबैसो थादों नोंनि मोजां मोननाय महरै नङा मा नों बेफोरबायदि सिरि थाबाय थानानै आंखौ मोनगोन नामा बिदिब्ला आं आदा बुंनाय बायदिनो खालामसै आं गुबुनजोंनो हाबाखौ जानोसै हायना नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंहा खर' गाज्रि जादों नामा बिदिब्ला नों मानो सिरि थाबाय थायो आदानो खनसे मानो फोरमायहैयाखै नों हायना आं नोंस्रानि आदानो बोरै फोरमायनो आंहा खुगायाव रावानो गैया मा बिब्दिब्ला नों बबा नामा थाद' अब्ला आंखौ मोननो लुबैयाब्ला
ओइ हायना सना नों मानो बिदि बुङो आं नोंखौ बावनो हाया जाम्बि आं थांना थासान्दियाव नैबे आंनि जिउआ अरायबो नोंजोंनो थाबाय थागोन आरो नोंजोंनो गोरोबलांबाय थागोन